बनखौथ' हमखानो गोसो गैखाला नालाय दा बिबोनांनो हरदों आङो बोरो माथो ओंखारबोला दाबो नोंनि खेलखौ एकदम खाथाम खालामगोनलै आं दिनै थुनथुलि बांद्राय बारजौदोंना नोंबो रागायाखि नोंनावल' दङ आंनाव गैया बारजौबाय थाथारदों बेलाय दिनैबा हले बिखौ ओइ जावैसो मा बाथ्रा बुंनो फैदों नोंलाय मोना दासो आंनि फिसाजोखौ नागिरफैदों माबाफोर दावराव खालामनो बाखि दंबावो नामासै नोंहालाय नोंसाजोआसो आयै जि खालामनांगौ बिसो खालामलाबाय थायो आलथुक फालथुकनो बारानिफ्राय बारा थङालियानो बारा नालाय आरोबा आंखौसो डिभर्स होनो नागिरलायबावदोंना दे होमबालाय न' बिदिबा साइनखौ आंबो खालामबाय नोंसाजोआल' खालामनो हायो मा होनदों मा होनदों जावैसो नों बेफोरखौ आंबो बे पेपाराव साइन खालामबाय बुजिबाय आयै दा हरदो लिंहरदो नोंसाजोआ मा बुंदों जावैसो एसेबां नोंनि गोसोआ बेफोरबायदि ओइ जावैसो आया बेखौ गावखौनो सुथारदो हायो बाराखौबा आंनि फिसाजोनि लाइफखौ खेला गेलेनाय बायदि मोनथारगासिनो ना नोङो नै बे थुनथुलि बिमाया आंनि फिसाजोखौसो नोङो बेफोरबायदि दाय होनानै दा बेबायदि जिन्दगि बरबाद खालामनो सानदों आंबो नोंखौ जेरैबायदि आंनि फिसाजोखौ दाय होदों बिदिनो सुग्रोनो हायोहाय दानो होथारसैसो नामाब्रा आयैलै बेफोरखौ मा खालामनो सानदों नोंलाय आयैलै ओजों फारसेनिफ्राय आंनि फिसाजोखौ ओरैबा ओरै खालामगासिनो नोङो आयैलै जेरैबायदि नों फिसालाखौ सुग्लेदों होनदोंमोन ना आंनि फिसाजोखौ नों बरनाम बरसि खालामदों गावनि फिसालाया दा सनासै आरो आंनि फिसाजोआ दा जेबो नंला जोगारदोंना नोङो र' नोंखौबो बिदिनो सुग्लेनो नामाहाय बुंनाय आंनि फिसाजोनि जिउखौ मानो बेबायदि खालामबाय थादों नों आलाय सिलायनो आयै थुनथुलिया बोरो ओमफ्राय थुनथुलिया आं थुनथुलिजोंसो रायलायनोसैलै आंथ' बेयाव पेपारखौ साइन खालामनानैसो होफैदों ओमफ्राय नोंनि नोंसाजोआसो बेफोरबायदि ना गाज्रि जालांबाय गाज्रि जालाङो ना मानो सोरनि थाखाय बेफोरबायदि जादोंहाय नोंनि थाखायसो थांगोन ना थाङा नोंलाय बेनिफ्राय खारगोन ना खारा नङाबा गावनि रागाखौ हमथानो हालाहाय आङो नोंखौ आं जमनासो दंगासिनोखामोन दासो सेहेरा देखायफैनानै नोङो बेहाय आंनि फिसाजोखौसो बिदि पेपाराव साइन खालामनो होनना होफैदों ओइ जावैसो थिग जायासै नोंनिया आयै प्लिज बेफोरखौ दोनलाय बेफोरखौ दोन थुनथुलि आयै मा आंनि फिसाजोखौ नाम गाबज्रिबावदों नोंलाय गिदों नों खोनजोखौ गिदों आयैलै आंथ' जेबो गोरोन्थि मावखायाखैमोन नोंनि नोंसाजोआसो माने आंखौ मजबुर खालामदोंना मजबुरा नों खालामदों आंनि फिसाजोआ खालामदोंहाय गैयाथाय गैया नांला बेनोसोरनि बेफोरबायदि रिस्ताखौ जोबनायानो मोजांखासै आयु बेहाय सेहेरा देखायफैना दासो नोंखायखौनो मोजांखौथ' खबर लानो फैखायाखै बेवहाय नों बिदिसो नोंखौ मा खालामनाय जादों नोंलाय नामा नोंखौलाय खारगोन ना खारा नोंलाय रागाया नै हालासो आङो गैलालै सान गैखालालै दिनै आयै आयौ आइ बिखुनजोआ मा जाखोलै आंना ओइ आयै मा खालामनो सानदों नोंलाय बेफोरखौलाय गुमैखौलाय मानो बिदि थेंक गड थेख्ला नों सफैबाय नोङो बासिबाय जावैसो नङाबा नोंखौ जमनानै दंगासिनो दंमोन आङो आंनि फिसाजो नोंनि थाखाय बेसेबां खस्थ' सहायनांबाय ओइ बे बेदर गोदाग्राजों आंनि एन्जर बेदर एम्बु बेदर गोदाग्राजोंनो नोंखौबो थुख्रा थुख्रा खालामबाबो खुनु लस गैयाहाय बेफोरबायदि मानसिखौ आयै नोंबो मा एसेबां बेफोरबायदि बाथ्रा बुंलाबाय थाखो आंखौलाय नोंसाजोखौ लिंहरना नोंनाबो जाखाया माथो गुमै दासो नंखायखौनो बिदि फैफ्लानानै आब'खौ नों सोंफैबा जागोन नङाथाय माथो ओरैनोबा बहा थैनानै थाया बहा सोंफैखो नोंलाय खेबसेबो फन हरा मोजां रायलाया गाज्रि मोजां जेबो रायलाया नंगौ नङा जेबो खबर लाया डाइरेक्ट गाज्रि नालाय गाज्रियावनो दोनबाय थाबाय नोङो आंनि फिसाजोखौ आरो आंनि फिसाजोआ थेवबो नाजाबावदोंमोन नोंखौ सानसे आं लेखा फरायनानै गिदिर माबा मोनसे जब मावगोन आरो आफाखौ हेल्प खालामगोन आङो बेदरखौथ' ओमफ्राय दिनै आं मोनजायासैनो आंनि बेदरानो दरसेबो गैयामोन जानांगौ आइयानो दोननो बावबायदां नाथाय दालाय आं खिन्थानानैबो मा मोनगोन आंखौ ओरैनो थगायदोंसो नंगोन जाजोबनानै बिदि बुंफ्लादों दाय होनो थाखाय होननानै बुंलायगोन बेखायनो आफानो खिन्थाबाबो आइया बिदिनो बुंखागोन ना माबोरैथो खिन्थानानैलाय मा मोनबावनो आबैयाबो मोजां जाथ'वाखै आथिङानो थाबायनो हाला दाबो मामि मिलिसा माथो लेखा फरायगासिनो नामा नोंलाय दाबो आफा औलै आइ आं दासो नै सफैनानै बावाखै ओमफ्राय नोंखौ मा खालामदों सानदां ओंखाम जाबाय आइ आंथ' जाबायमोन आइयाबो नोंखौ नेबाय दङमोन जों जाग्रोबाय ओमफ्राय बेदराथ' दिनै नै आं दाउ लकेलसो लाबोनो सानदोंमोन दा बिमाया आरो बयलारखौनो लाबोना दोनफैबायनो गोथावमोन ना आइ ओंख्रिया दिनै बेदरखौ हामा खालामफैलायसै आरो बेहायलाय डाइरेक्टनो फैग्रानो
नैलै बिमा, आङो दसे आंनि फिसाजों रायलायफैदों दे आरो। माबायदि फरायदों मादों मा खालामदों। आंहाथ' नै थांनाय समा जानोसै, ओमफ्राय सुइटार गुदुं बायलांना होनो सानदोंमोन आङो। बायगोन दे आरो बायबानो जाबाय। अब्लाबो आथिं आखाइ सुदो। आं ओंखाम खुरनोसै, आं नेबाय दङ नोंखौनो। ओंखामासो गुसु सुहाबजोब्बाय, गरम खालामदों र' आङो। मामिनो ओमफ्राय बिखा गोथाव मोनथारो बियो, बिखाखौ होदोंना होआखै बेदरा? बेदरखौथ' आं दसेबो मोनजायाखैनोमोन आफा। हाबाब हा मानो हुआ जानो दे, आं समान हायखादों ओंख्रिखौ। नों बेफोरबायदि सन्देह खालामो आरो आंखौ। नङालै, बिखाखौसो होदोंना होआखै होनदों आं। हा मा सन्देह जालायखो नोंहालाय? आरोबा गोथाव जादोंना जायाखै होनना सोंदां फिसाजोनाव। नों संनाया आरो मालाबा हाखु दाखु बानायबा बेदर ओंख्रिबाबो बोरैबा नाङोना। जादों दे जादों, हा मानो गोथाव जाया जानो, फिसाजोनाव सोंलायनांगौ। आरो जोंहा बाबुमोन नानिमोन गासैबो जाजोब्बाय। हा गोथाव मानो जाया जानो दे, आंबो इसेबां गाज्रि सङाहाय। दे थुदो, ओंखाम खुरना होनसै आं, ओंखाम जानोसै सानजों। दे होमबालाय ओंखामबो उखैनाय मोनबायलै, ओंखाम जाहैखानोसै। मामि, ओंखाम जाहैग्रोन दे आङो, दा गया खावनानै दोनलाय आइ। औ जागोन आफा। खोनाबाय बिमा, नानिनो गांसे कम्बलखौ बै दाख्लैजों गोदान बायनाया लाबोना होफै। गोजांगोन गथ'आ, बिनि फुराना मोनसे गोबासो नुदां बिनिखौ, बेखौ लांनानै आंनो है। आरो बे गोदान बायनायखौ लाबोना होफै। गोजाङोना गथ'आ मोनायाव, ओरैनो बिराद गुसु जादों दामानि। बे गोदानखौ होफैनोसै आरो? औ, जों जेखि जादाजालै गथ'फ्रा मोजाङै थानांगोन ना देहाफोराबो गुसु बोथोराव। हाबाब बेलाय लायोबानो जाबाय आरो नानियाबोथ' बुंनो हायोमोन, आं दाख्लैनो लाबोना होफैगौमोन माथो। माहाय नानि, हा नोंलाय मानोथो आंखौ बुङि? अब्लाना आङो लाबोना होफैगौमोन, नोंफानोसो नों बुंलायबाय। ओद बिमा, नानिया बुङाखैलै, आंसो बुंदों नुनानै। बेखायनो नानिखौलाय मा बुंबावखो, आंसो होफै होनदों। आफा एसेबां गोजाङा दे, जागोनदां आंना बेनो। गोजांनायजों खेला खालामजाया मामि, कम्बलानो गोबाथार नोंना, लाबोथों बेखौनो जोम। ओरैनो नङाबा उनावबाबो बोरैबा लोमजाफ्रांबा गगा मोनबा डाक्टारनि मुलि लायबावनांगोनलाय। जागोनहाय जागोन, थुग्रोदो, आं बारे बारे फुदुंबाय थानो बायोहाय। ओइ आबा सोमला, हा मा अराव मा खालामबाय थाखो नोङो? आइया, एथ' खाथियाव दा थालै आबा, ओरै फै। साना बुजिबायगोन खोमा होननानै खेबसेबाबो, नाथाय नङा, नोंथ' नोंनि जिदावनो दङ। फिसालाया देरसिन ना नोंना दिनै। मा होमबालाय बेखौनो लामोन ना सिगाङाव नोंनि हिनजावखौ। आं होनदों थुनथुलियाल' लेंहरदो, जि रायलायनांगौ आं बेजों रायलायनोसै, नोंसोरो एसे बाथ्राखौ गरम खालामद्रायबाय। मानसिखौसो दामबावदो आरोहाय, हो? मानसि लेंहरनानै नङाबा आंनो खाफि हारसिङानो। आब'आ न'आव गैया गुमै। आलाय गावनि लोगोजों खामानियाव थांदों, मोनसे इम्परटेन्ट खामानियाव। स्पेशल लोगो मोनलायबायानो होमबा। मोना गुना बेरायहैग्रा जाबायबो नङासै। आंखौथ' बेहा जेबो खबरबो मोजां लानो सोलाबखाला। नुबाय आखला नोंसाजोनिया, बेरायहैनायावसो दंबावो। नोंसोरबोथ' बेखौ सापर्टसो खालामगासिनो। बुंगासिनो आं जावैसो, खुगाया मोजाङै बुंनोबा बुं। आंनि फिसाजोखौ नों बारा बिदि मोनसेनिफ्राय मोनसे दायोबाय थानाङा। नों थांनायानो गाहाम जासिगोन बेनिफ्राय दा, आब'खौ लोगोबो मोनखाला। थांगोनब्रा थांगोन, माखौथ' एसेबां माबा जादों, टेनसन जादों बैनाय। आं बे पेपारखौ साइन खालामनानैल' लाबोदों, नोंसाजोनो होदो। आच्छा, बिराद गिदिर खामानि मावफैबाय नङासै होमबा? बा जाम्बा नोङो जावैसो। फस्थायाबा गवा नोङो, फस्थायाबा ओंखारलां, दानो ओंखारलां, नङाबा आं जे मा खालामबावगोन, आंनो मिथिनाय नङा दायो। नोंबो बुजायनांगौसोलै आयै, नाथाय नङा, नोंसोरबो बेजों बिनि आल्थु फाल्थु खामानियावल' एकदमबारे सापर्ट आरोना। फारसेथिं दे मा खालामदों गावनो फात्ता मोनाखै। बेरायनोसो थांबावबाय नङासै, मोना गुनानो बेरायग्रासो जाबावबाय, फारसेथिं एसे गिदिर दाय मावनानै। दाथ' साला सानलाय लांबायसो आङो, गोरोन्थि जाबाय नोंसाजोखौ बुजिनायाव। सिरि ओंखारलां बुंदोंना आङो, आंनि फिसाजोखौ नों बुंबाय थानाङा जेबो। रागा जोंनांगौबा दानो बेयाव दानख्लायना फबना दोनगोनहाय आङो। आयौ, बिसासबो गैयालै, निकल लिया से सान। आइ बिखुनजोआ माथा गरम जाजोब्बाय खोमालै, बोरैबा आंखौसो माबा दानथारमारबा मा जागोन। साला गिनानै खारदों बियो। आयै, नोंनाबो बेबायदि गुमैखौ माबानाया मोजां जायासैलै। माने आब'आ बेफोरबायदिनि थाखायनोथ' प्रब्लेमाव गोलैखादों। नोंनि नोम्ब'खौ प्रब्लेमाव खोख्लैनायानोथ' सोर? बे नोंनि नोंगुमै मोजाङानोथ'। बे साननि थाखायनो आंनि फिसाजोआसो खस्थ' मोनगासिनो। जानाय लोंनाय उन्दुनाय जेब्लायबो मोदै फुगारनांगासिनो, सोरनि थाखाय? बे नोंगुमैनि थाखाय। सहायनो हायाहाय आङो बाराखौबाबो। औलै आयै, गुमैयाबो दासो नंखायखौनो बेफोरबायदि आब'खौ बुंफैनाया थिग जायासै, जानला मानलासो बुंफैबावदोंना फैनानैबो, दासो चेहरा देखायफैनानै। बेनोथ' र', सिगाङावनो एसे थाल मोनखादोंमोन आं, मानसिया बिदिनो माबा मोनसे जाहैगोन होननानै। माने लान्जाय दंखायो नालाय बेहा सोमोन्दोफोराव।
बेखायनो आंनि फिसाजोखौ खुसि लाखिगोनखौ आं गेरेन्टि गैखायामोन। रागायाव मा खालामनो हायो मा खालामनो हायाहाय माबायदि जावैसोखौ मोनफ्लांखो आङो। आं फसायखाथारासैमोन सिगाङावनो। आइ थुनथुलियाबो जाबाय नालाय बेजों। ओइ नानि, हा नोंफानो मा बुङो नोंलाय? आंनाव बुंनो हाया नोङो। बिदि नोंफानोसो माबा माबि बुङो नोङो। दे लेखाखौलाय बेसे फरायनो, दा थोरसि सुनो फै आंजों। आं जेबो बुङाखै आयै, आफायासो गावनो बुंदों। बुङासो जागोन, नों बुङाबा आंखौ बिदि बाथ्रा बुंगौमोन। दा नोंनि थाखायनो आंखौसो एसे बावनियाव सानलाय लांसिगोन ना बे। आं नों बुंबानो लाबोगौमोन ना। हा माखौथो नोंफानो एरना होनांगौ। आं एराखै आयै, आफायासो बुंखादों। हेरासो जागोन। नोंहा बे गुसुआव आरामसे बिसिना सायाव गाखोनानै लेखा फरायबाय थानोसै। आंहा नोमाया खामानि मावबाय थानांगौ, नोंसिनि जानाय लोंनायखौ सुनांगौ। नोंस्रा आखाइ आथिं गैया। आंल' गुसुआव फै गाख्रिनो। आरो दा थोरसि सुनायाव आंखौ एरना दाहो दे नोंफानो। मानो सुदों होनबा आइनि हेल्प खालामदों होनना बुं। ओंख्रि नांगौबा एसे नै दा जोंनो होफै। नोंफा सानजों ओंखाम जानि। ओंखाम खुरना होफै दे दा। सोलोंखा रानि। बेफोर हिन्जावनि खामानिखौ गासैबो सुलुंनानै लाखा। नोंनिनो मोजां, जोंनिबो मोजां। देनांहाय जावैसो मोनलांबा जोंहाबो एसे नाम जागोन आरो। जाहाथे देनां जेबो कमप्लेन मोना, बिनि थाखाय मोजां। औ जागोन आयै थ'। दे बाबु नानियाबो नै अरसो सायबाय दङ। बिसोराबो लेखा फरायनाया जाबायानो, उन्दुनो ओंखारसिगोन ना बिसोरबो गथ'फ्रा। आंबो थाबैनो जानोसै। थोरसि सुनोसै आरो सानजों। बिमायाल' मावनांगौहाय, गथ'फ्राबो एसे मदद होनांगौ। आंनाथ' फिसालाया दे उन्दै देनाय। दा बिहाथ' एसे बुजिनांगौ। बिफायाबो एकदम रागा जोंलायगोन आरो फिसाजोखौ एसे फिसा खामानि थिनबाबो। बिनि सायाव नै बुरिखौ आं बिदि खालामना लानानै आंहासो नायनांगौ जाजोब्बाय फारसेनिफ्राय। गोरोन्थि खालामबायलै आंबो। बे गोजां बोथोराव जानो लोंनोबो बे प्लास्टिकनि माबा थोरसिफोरखौसो बायनो लुगैयोहाय। बाराखौबा आंना माथो बारे बेखौनो जानांगौ, बेखौनो सुनांगौ। बे खामानियानो खामानि। रागा जोंबा जुदासो हाय आंना। फै गाख्राय लेखाया दोननानै। दिल गया मेरा दिल गया हो देख के तुमको यार। दिनैथ' खोथाया जासिगोनलै आंना हले। फैसा मोनबा सनानो आरामसे सना बायना हैनोसैलां। मोजां खामानि मावबा जेबो फायदा जायालै, बेखायनो एसे गाज्रि खामानियाव आगान होनांगौ जायो, आगान सुरनांगौ जायो। दिल गया मेरा दिल गया ना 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 ना। बे साले दिल गया ना मा? अब तो तू गया अब तो साले। नोंसोरनि थाखायनो आंसो फासिदों। ओइ लक्ष्मण, मा मोखां नायबाय थादो र'। थु। औ थुनथुलि, ओमफ्राय जोंबो एसे साबधानै बिसोरखौ हमजोबनांगौनि खोथा दंना। नङाबा सासेल' हमबा आंनिबा खोन्थाखानाय नङा बिसोरो। जोंबो एसे दिमाग बाहायनानै बिसोरखौ हमनो नांगोन। नंगौथ' र'। सिगाङावथ' आंखौ जेबो बुथारा गारा मानसि बुथारग्रा होननानै फासायदोंमोन ना। एबारे सचमे मानसि बुथारखागोनलै आङो बाराखौबा। आं मालाय खम नामा? बेहाय आं बिसोरखौ मोनथिखाना ओरैनो फैगोन। आं मिथिगौ बिसोरनावबो हाथियार थाखागोन, बेखायनो लक्ष्मणनावबो थाखायो। बिसोर जुदि सालाखि खालामबा जोंबोथ' फाइट बेक खालामफिननांगोन ना। सोर थागोन नङाबा आं थागोनसैलै। आंनि जिउआ ओरैनोबाबो बोरैबा बेखार जाखाबायना। थुनथुलि, जेबो टेनसन लानाङा, जों बिसोरखौ फल' खालामथ'गोन। ओमफ्राय उनाव जेला बिसोरो गावसिनि ग्रुपजों लोगो हमगोन ना, बिसोरखौ साला हमगोन जों खेबसेनो। औ लक्ष्मण, थौ नङाबा दा खारग'गोन बिसोरो। साला एबारथ' कनफार्म जाखाबायलै। बे सनानि बिमायनिनो माबा मोनसे चक्कर दंखायोदां। न'निजों न'नि माबाफोरनि प्रब्लेमथ' गैयाना, प्रपार्टिफोरनि। निजा दुश्मन जाखो ना मालायबा मानि दुश्मन जाखो? गेजेराव आंहासो लाटखायनानै दंना। दे हमगोन ना जोङो, दाबो एसे मोनथिहांखाबायना। होमबा सनामोन, दिनैनि भिडिअ'आ एसे गुसुं जाबाय। अब्लाबो बेखिनिखौनो लाबोथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायदो। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। जेबो प्रब्लेम जायोबा थाबैनो नुजाफैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों। दिनै थांथ'नोसै अब्ला लोगोफोर। जायबा नायनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव। आरो कमेन्टबो खालामनो मोजां मोनोबा कमेन्टबो खालामबानो जाबाय। खायफा सनामोना माब्लाबा समाव आरोना लोगोफोर भिडिअ'नो खोन्थाखायो माखौबा नायनो नांगौ, नाथाय नायजोबला नालाय मोनथिला। भिडिअ'नो खोन्थाखाबाबो कमेन्टआव बुंहरनोसै आरोना। जियानो जा लोगोफोर, माखौबा भिडिअ'नो बुंना होखायोना। बेखायनो माब्लाबा समाव फुलबो नायनांगौ। फुल नायब्लानो मिथियो।
अब्लाबो जेबो नङा दे ना लोगोफोर दे होमबालाय बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ नेक्स्ट भिडिअ जों फैनोसैलाय गुड नाइट बयनिसिमबो